सामने ही है। सामने ही है ना। वाव। हेलो लोगोफोर, गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय। आं दिनै टुरा थांगासिनो दं। दायो जों आगियानिफ्राय ओपनिं खालामगोरबाय भिडिअखौ। नायलांबाय था लोगोफोर, माबायदि जायो टुरा टाउना आरो लोगोसे लामाफोरा माबोरै जायो। आंजों लोगोसे दङ जोंहा जावसे, माने बोरै बोरै जावसे जायो आङो नेक्स्ट भिडिअआव खिथासिगोन ना मा होनो लोगोफोर। ओमफ्राय जों माने बाइकआ जाहैदों जोंना माने MT-15 MT-15 नो दाखासो लादों जावसेया गोदान। बेजोंनो जों टुरायाव थांगासिनो दं। नायलांबाय था बिदिबा टुरा टाउना माबोरै जायो ना मा होनो लोगोफोर। चलो। लोगोफोर, नै जों दा माने फाइखान सौफैबाय। सिदा थांब्ला गुवाहाटी रड, ओमफ्राय जों टुरा रड थाङोब्ला जोङो आगदाखौ हाबलांनांसिगोन दायो। फाइखाननिफ्राय बायख्लेंनांगौ लामाया। दा जों इजानै थांसिगोन आरो आगदाखौ थांगासिनो दं। टुराया बेनिफ्राय 100 किल'मिटार जायो लोगोफोर, नायलांबाय थादो। लोगोफोर, नै फैयै फैयैनो जों दा मेन्देला होननाय जायगायाव सफैबाय आरो ना। ओमफ्राय बाइकआ गरम जादों, खमसे खम 80 किल'मिटारसो रानिं जाबाय नालाय। दा बेनिखायनो एसे रेस्ट होथ'दों बाइकखौ। ओमफ्राय नेजादों दावसोआबो। दा जों रेस्ट खालामखांना थांफिनगासिनो दं आरो लामाफोरा बांसिनानो टार्निं एखे बादि नुजोबो आरो ना। लामाफोरखौ बांसिनानो एखे बादि, खालि टार्निंआनो जोबखा आरो ना, बांसिनानो टार्निं। आरो मा होनो गाहायथिं नाहरब्लाथ' बिराद डाउनखा, बिराद खारा डाउनखा, डाइरेक्टखा आरो ना। लोगोफोर, नै दा फैयै फैयैनो मोनसे भिउ बिराद मोजां नुदों। गाहायाव नाहर दे लोगोफोर, माबादि नुदों। लामानिफ्राय बिराद डाउन नुहुरखायो, नुबायना बेसेबां डाउन, बिराद गाहायखा आरो ना। बेफोराव दै जानांगौब्ला लोमजोबगोन नामालै। फैयै फैयैनो नै थावा एसे खम जाहैबाय, माने दाबो सहैथाराखै। दा थाव सोनोबा बिराद थाव जाखायोलै, माने पेट्रल पाम्पआनो गैया। सोरबाफोर माने टुरा रडआव फैखायोब्ला आसामनिफ्रायनो पेट्रलखौ सोनानै फैखा आरो ना लोगोफोर टुरायाव। लकेसनफोरखौ माबादि नांखो नायनानै लामाफ्रानो टार्निं आरो बिराद टार्निं। वेलकाम टु टुरा गेट सफैबाय दायो। फाइनालि गाइस, नै दासो जों पेट्रल पाम्प मोनफैबाय। टुरा मोनैनि सिगां 1 किल'मिटार सिगां आरो ना पेट्रल पाम्पआ। बिराद गोजान फैयो गैया। दा आरो इयाव मोनफैबाय आरो ना। टुरानि न'फोरखौ नायनानै ला लोगोफोर, नै माबायदि लामा माने बिराद थान्दा जायगा बादि नांखादों आरोखि ना। नै न'फोरा बिराद मोजां, बिल्डिंबो दङ। लामाफोराव नाय बिराद डाउनावसो आरो दाना, न'आसो गोजौ जाहैलायबाय। टुरा मोनथारसिगोन। ट्राफिक जानानै दंलै लामाया। मेन जों माबा सफैबाय दायो, टुरायावनो सफैबाय आरो ना। लोगोफोर, मेन टाउनाव सफैबाय टुरानि। नायलांदो न'फोरा माबादि, जायगाफोरा माबादि जागोन ना मा होनो। फैसिनखौ एसे उल्था फाल्था नांबाय, थारमाने जों फैफेराखै नालाय फार्स्ट टाइम।
ओंखायनो दा जों लकेसनफोरखौ बारा थाब माबा हाबनो हायाखै थाब बिदिनो जाहैनो हायाखै आरो ना नागिर थांगासिनो दं जों नै दा टुरानि आइएसबिटियाव थांगासिनो दं आइएसबिटियाव हाबहैगासिनो दं आरो ना नैबेनो आइएसबिटिया नायलांबाय था माबादे टुरानि आइएसबिटिया दा नै गेटखौ नायनानै ला लोगोफोर हाबहैगासिनो दङ जा नै गेटआव माने सिकिउरिटि थाखायो आरो ना आं सिकिउरिटिखौ सिगांनो पारमिसन लाखाबाय डाइरेक्ट हाबहैग्रोनोसै आरो ना नायलांबाय था गारिखौ जों इयाव पार्क खालामना लाबोबाय सिगां जों माने मेन टुरायाव थांग्रोबाय मेन टुरा टाउननिफ्राय मेन टुरा टाउनाव जों बारा भिडिअ लानो हायाखिसै मानो होनब्ला अखा हानानै होदों बेनिखायनो लोगोफोर नायनानै ला जायगाया माबादे बिराद खुलाखा आरो ना मोजां नांखायो हाजो सेर जायगाया बबेथिं थांखोब्रा जावसुआलाय बबेथिंबो गोमाहैबाय बेयो हरनोसै माबादे भिउफ्रा डाउनथारलै I love टुरा नुदोंना थांगासिनो दं खाथियाव बेनिफ्राय भिउखौ देखायनोसै माबादे गाहायाव ना मा होनो या पुरा डाउनखा दै लोगोफोर जोंहा जावसुआ जा दं माबादि नांखो बेयाव जायगाखौ जायगायालाय मोजाङानो बोथोराबो बरिया मोजां मा जायगा होनो बेखौ बेयो माबा मेघालयनि आइएसबिटि टुरानि I love टुरा बार खोलो बिराद बार खोलो माने गोजौआवखाना बिराद गोजौआव आइएसबिटिया बिराद बार नाङो आरो ना बार खोलो सासे सानै नै जाबो बेरायगासिनो दं हिनजावफोरबो बेरायगासिनो दं सिख्लाफोरबो देलायलै टुरानि सिख्लाफ्रा आं बासथिं थांसै दे बासथिं लोगोफोर बास पार्क खालामनायाव थांनोसै नायलांबाय था ना मा होनो टुरा का आइएसबिटि की अच्छा लगता है मुझे लगता जाओ याव बे गाखोबाय आङो वाव नुफेराखैमोन खोमा आं बादिखौ फार्स्ट टाइम गारिफ्रालाय बबाव थाङोब्रा बरिया नांखादों बरिया फार्स्ट टाइम टुरा नालाय बिराद हेभि नांखादों फैनानै गोसोखौ हेभि नांखादों लोगोफोर फैनानै माने फार्स्ट टाइम बोथोराबो बिराद मोजां जाना होखादों खिन्थु ना अखा दङावबो थाङो नो गुवाहाटियावबो आरो बङाइगाव जा धुब्रि बिनि बासा आरो ना गाहायनि भिउखौ नायनानै ला माबादि नांदों लोगोफोर अखा हाबायलै बेनो बेयाव नै हिनजावफोरबो दङ दा लोगोसे जोंखौ इसोरनो एसे हेल्प खालामनानै होबाय केमेरा खेबनानै होबाय दायो नायनानै ला नै मास्क गानजोबदों बिराद लाजियो बिसोरो हिन्दी मालूम है ना कैसा लगता है इधर से आके बहुत अच्छा लगता है ना सब मास्क ले यारे बर' रोङा लोगोफोर थारमाने बिसोर मास्क गानजोबबाय लाजिनानै ना जाबावनो लोगोफोर माने आं मा होनो बिसोरखौ फट' थिखाना होदों आरो ना माने आंखौबो होदों नालाय एसे हेल्प खालामना होदों ओंखायनो नै दा बिसोरो दा जिरायनानै दं बबेनि आंबो मिथिया बारा मोजां सोङाखै आप लोग किधर का है रोंहन कहाँ पे है यहाँ पे है वहाँ पे सामने कितने किलोमीटर है इधर से एकदम सामने ही है है ना 20 किलोमीटर 20 कितना किलोमीटर होगा 5 से आना पड़ेगा 5 से कम होगा 5 में कम होगा ओके अभी जाएगा हम लोग थैंक यू लोगोफोर दा थांनोसै जोङो इनिफ्राय माने आइएसबिटिनिफ्राय ओंखारलांसै दा नै जा आबौमोन दङ आबौमोन होनसैलै आबौमोन जानाय नङा खोमा नानिमोन जागोन I love टुरा जायगा बे I love टुरा टाटा बाय जारा बे थांसै लोगोफोर दायो जोङो ओंखारबाय बिनिफ्राय बिराद मोजांलै जायगाया भिउ M10 सालायनायबाय माने जावसुआ आखाइ साबायनो बिराद गोजानखाना टुराया थांगासिनो दं जों दायो
लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आरो टुरानि लामा आरो टाउनफोरखौ नायनानै माबादि नांखो निस्सय कमेन्टआव खोन्थाहर आं टाउनखौ देखायजोबनो हायाखिसै नेक्स्ट पार्ट माने फैगासिनो दं भिडिअ नेनानै था आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै ला लोगोफोर जाहाथे माने आं गोदान भिडिअ नागारब्ला नटिफिकेसन थांनाय बादि ना मा होनो लोगोफोर नेक्स्ट पार्ट फैगासिनो दं टुरानि भिडिअ दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय लोगोफोर